खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 29 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामनाय जाबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांनोसैलाय। गिबियावनो दङ फैबाय थानाय 2 बोसोराव जोंनि सरकारा गासै 41,000 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननाय जागोन। थारैनो जों बयबो मिथिगौ बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों UPPL एबा आथिखाल BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नंगौ, बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय 5 बोसोराव मेनिफेस्ट'आव सोखानानै लानाय बायदियै गासै बिटिआर ओनसोलाव 41,000 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननायखौ जागायजागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो आथिखालाव गोबां बेबायदिनो दाब दाब जायगाफोराव हानि फोरमान बिलाइफोरखौ रानबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला जोंनि सरकारा 2 बोसोर दंबावो आरो बे 2 बोसोराव जोङो गासै 41,000 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननाय जागोन। अदेबानि गासैखौबो हायाब्लाबो एबा 100% हायाब्लाबो 85 आरो 80% जोङो राननाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों बिथाङा। नंगौ, जोङो आथिखालाव नुनो मोनबाय थादों बिटिआर सरकारा गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन जायगाफोराव हा गैजायै नखरफोरनो बेबायदिनो हानि फोरमान बिलाइ रानबाय थानायखौ मिथिनो मोन्दों। बेबायदिनो मैयाबो आरोबाव गोबां बिबांनि हाफोरखौ राननाय जायो। मख'नो गोनांदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला BPF दोलोआव हाग्रामा महिलारिल'सै, साननैसो उनाव हाग्रामा महिलारियाबो थानाय नंला, गुबुन राजखान्थि दोलोजों थांनानै बिथाङाबो खामानि मावहैसिगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावनायखौ मिथिनो मोन्दों। चिरां जिल्लानि बिजनीआव आरोबाव BPF दोलोआव जयनिं हाबाफारि। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावबागाव दोलो आफादफोरखौ राफोद खालामनो थांखिजों बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव BPF दोलोनि बानजायनायाव बिजनी एबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' फोथार मानास सेरफां ब्लक कमिटि BPFनि बानजायनायाव गासै 2,121 सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादनिफ्राय फैनानै BPF दोलोआव जयनिं जाफैदों होनना बिथाङा बुंथिनानै होदों। थारैनो जों बयबो मिथिगौ बे हाबाफारियाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लाहैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला प्रमद बर' बायदि जों थगायसुला नङा, प्रमद बर' बायदि जोङो बेबायदि नंखायै जयनिं खालामाखै। जोंनाव जाय जयनिं जादों बेफोरो गासिबो थारैनो जयनिं जादों आरो बेफोरो UPPL, BJP, कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय थारैनो जयेन जादों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ हारसिङैनो गेलेनानै देरहानो हागोन होननानैबो रोखायै बुंथिनानै होबावदों। अल आसाम सूत्रधर स्टुडेन्टस इउनियनआ गावसोरनि 83थि गायसनथाइ सानखौ मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चन्द्रपारा हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव सूत्रधर स्टुडेन्ट इउनियनआ मैखोमै आथिखालाव BTR ओनसोलाव बायदिसिना हाबाफारि लानानै खामानि मावबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिथांमोनहा गावसोरनि 83थि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै चन्द्रपारायाव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि जोबथा हाबाफारियाव गुबैयै आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङाबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो आथिखाल BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे MLA लरेन्स इस्लारि, EM अरुप कुमार दे आरो गोबां MCLA बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। रन्जन दैमारिया कनभिक्टेड जाखानाय, बेखौ आयेननि गेजेरजोंसो बख'नो हागोन। सोरबा सुक्तिनि गेजेरजों बेखौ गगोन होननाया गोरलै बाथ्रा नङा।
बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथांखौ लानानै जोंनि खौरां बिजोंफोराव बायदि बाथ्रा बुंबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। जेराव बेबायदिनो रन्जन दैमारीया सक्ति जाखांनाय लोगो लोगो मानो गदिया आरो रन्जन दैमारीखौ लानानै गोबां रायजो राजाफोराबो बायदि रावजों सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोनदों। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो मैया खौरांगिरिफोरा गबिन्द बसुमतारी बिथांनियाव सोंनायाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला रन्जन दैमारीया कनभिक्टेड जाखानाय, बेनिखायनो बेखौ जायनो गोसो बेनो खालामनो हाया आरो बिथाङा गनांगौब्ला आयेननि गेजेरजोंसो गगोन, बेखौ सुक्तिनि गेजेरजों गहोनांगौआ गोरलै बाथ्रा नङा होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङावनो आरो बुंबावनाय बायदिब्ला गासै बारग' एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सननि रिहेबिलिटेसननि खामानिया जाबाय, बांसिनानो जाबाय आरो गासै 600नि बांसिन एसे दंबावो होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावदों। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आरोबाव मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन गोबां बिबांनि साख्रिफोर होलांनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो आथिखालावबो बेबायदिनो साख्रि सोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैगौ 7 अक्ट'बर खालिनो आरोबाव 5,000 आसाम पुलिसनि साख्रिया ओंखारबावगोन। बेनि अनगायैबो 22,000 साख्रिनि फोसावथायखौ अक्ट'बर दाननि गेजेरावनो फोसावनाय जाबावगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन गासै लाइमोनफोरनो साख्रि होनायनि थांखिजोंनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबां हाबा मावबोबाय थानायखौ मिथिनो मोनदों। जेराव बिथाङा बेफोर गासैबो खामानिखौ बुंथिनानै होदों। गावनि इलेक्शन मेनिफेस्ट'आव बिथाङा बुंखानाय बायदियैनो गावनि समायखिराखौ लाखिबाय थानायखौबो मिथिनो मोनदों। अल बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ फैगौ 30 सेप्तेम्बर खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय एसएसएन एमपि प्लेग्राउन्डआव मोनसे धर्ना हाबाफारि लानाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि खौरांगिरिफोरनि गेजेरजों सोमावसारबोनायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो फैगौ 30 सेप्तेम्बराव आरोबाव 2 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि आथिखालाव बिटिआर ओनसोलाव फोरोंगिरि गैयैनि थांखिखौ नोजोर बोनानै सेक्टरियेल ओनसोलनि स्पेसियेल टेट खुंनाय जादोंमोनब्लाबो नाथाय आथिखालाव बेनि फोरमान बिलाइ लोगोसे आथिखालाव फोरोंगिरिनि थिसनथाइखौ होनाय जायाखै, जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा थाबैनो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननाय खामानिखौ मावनांसिगौ होनना फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय 30 सेप्तेम्बराव जानो गोनां धर्ना हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा हांख्रायहरनायखौ मिथिनो मोननाय